Đây लोगोफोर जोंहा गय फानबाय दिनै गय हानफायबाय या बस्ता आरो दंबावो हानगासिनो नैबेनो जोंहानि गय बागाना जोबोद गेसें जाबाय गया बोसोरफ्रोमबो बायो बारजों या जोबोद गेसें जाबाय गय गायनो हासिगोन गोदान या निजा गेसें या गोबां खम जाबाय गोबां बोसोर सिगां गोबां गय दंमोन बेहाय बारजोंनो बायो बैसागोनि बारजों मिथि हानजोब्बाय या हानखांजोब्बाय बिथिंगालै बिथिंबो दङ बिदि हाखांबाय दा ओइ फारसे हानगासिनो गोदान गायदोंमोन नै बोसोरथाम जाबाय या मोजां हासार मोनाखै देरबाङाखै नै बै फारसे हानगासिनो नैथि एसे गुबुं गया नैबेहाय हाया जिब दङ ओंखाय गयफोरा एसे मोजां जायो नैबे बोसोरब्रै जाबाय गया जोबोद मोजां देरदो आरो बोसोरनै बा बोसोरथामाव थायसिगोन 6 बोसोर बा 7 बोसोर नांगौ फांसे गया थायनो थाखाय एसे गुबुं Hello guys, welcome back to my channel. गय खन नै हासिबा होनलाय नै हासिबा होन नों गय खननायनि फैसा लागोन गय खननायनि गय खनथ' नंगौ फैसा लागोन फैसा नांगौ नोंनो बिना ला दे 10 थाखा नोंबो खनदो ना ओइ गय गोलै आरो दंबावो nih barang gila aku ya isi deh mau nih versi dengan tambah ada wah main gale hajiran mah hajiran mau 100 টাকা নি 100 টাকা নি wah sampai deh Hello guys, bimerna goi khonde jani bimerna guys. Rarna guys. Siapa mana deh? Nggak ini ya lah. Apa nasi rebus lana hidronan? Berkom sampai sana.
Yok. Yok. Kuma mày. Dân chúng nó. Mình biết thế nào họp. Nó lấy mặt nó không được. Kenapa mày? Lah kade kong kelana kade sini. Ai mencule. Ini dah lama. Nah, Đâu đó?